Welcome to my YouTube channel. गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक्सनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअ खालामनाय जादों। गोबाव सम भिडिअ खालामनानै आपल'ड खालामनाय जायाखैमोन, मानोना आं गोबां बेस्थ'मोन। बेनिखायनो नोंथांमोनजों आङो माखासे टपिक्सनि सायाव सावरायनो मोनथ'नाय जायाखैमोन। दा आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक्सनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअखौ खालामफिननाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदों। लोगोफोर, आंनि दिनैनि जि भिडिअनि टपिक्स बे जाहैबाय आथिखाल बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय सावगारि, जेरैहाय हिन्जाव थाखानाया हौवा गोदान जनाय, हौवा सासेया गुबुन हिन्जाव गोदान लाबोनाय, बेबायदि माखासे बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय आङो बे गाज्रि समाज बेब'स्थानि सायाव आं नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। दा जोङो गोबां इउटुबारफोरनिफ्राय गोबां ससियेल मिडियाफोराव नोंथांमोना नुदों जानो हागौ, सोरबा गथ' थाखानाय हिन्जावानो आरो गावनि गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारलांबाय, आरो सासे हिन्जाव थाखानाय हौवायाबो गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लाबोबाय। बेबायदि माखासे गाज्रि थासारिफोरखौ नोंथांमोना फ्राय खोनादों, नुदों जानांगौ इउटुबफ्राव, फेसबुकफ्राव आरो गुबुन गुबुन ससियेल मिडियाफोराव। नाथाय गोबां ससियेल मिडियायाव जेरैहाय इउटुबावनो जोङो माखासे बेबायदिनो हिन्जाव खारनाय, हिन्जाव गोदान लाबोनाय, हौवाया गुबुन हिन्जाव लाबोनाय आरो हिन्जावाबो गुबुन हौवाजों थांनाय, बेबायदि माखासे जानायफोरनि सावरायनाय माखासे इउटुबारफोर आजिखालि दंसै। दा बिथांमोनाबो बुंदों जे बेबायदि बुंदोंब्लाबो नाथाय खायसे बायदि इउटुबारफोरा जे बे समाजाव मानो बेबायदि जाबाय थादों, खार'ना मा आरो बेखौ सुस्रांनायनि राहाया माबायदि जागोन जोंहा, बेनि सोमोन्दै रावबो सावरायाखै। बेनिखायनो आङो दिनै बे गासै प्रब्लेमफोरनिफ्राय समादान खालामनो हागोन नामा, बेफोरबायदि प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनानै जोङो बर' हारि बा बर' जाथि हिसाबै जोङो सिगां फारसे आग बारायनो हागोन नामा, गुबुननि सिगाङाव डेभलप हारि हिसाबै सिगाङाव आग बारायलांहोनो हागोन नामा, आं बेखौनो नोजोर बोनानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ खालामनो नागिरदों। स' आंनि बायदिब्ला जोंनि बेबायदि समाजनि गाज्रि थासारिफ्रा जाबाय थानायनि जि गुबै खारन बे जाहैबाय, आं सानदों मा माने आथिखालनि उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय। मानोना आथिखालाव सेंग्रा आरो सिख्ला देरफुनाय समावनो, मोजाङै बुजिस्लाबै समावनो, फरायफुबाय थानाय समावनो बिसोरो मोजां मोनलायनानै बेबायदिनो हाबा जायो। हाबा जाखांनायनि उनाव खामानि दामानि मावनानै थाखा फैसा आरजिनो हाला नालाय, बिसोरनि गेजेराव रायजो जानाय समाव माखासे गाज्रि हाल सालफ्रा सोमजियो आरो बेबायदियाव बिथांमोना नांलाय खमलाय जानानै गावजों गावनि गेजेराव माने गारलायनाय जायो। हिन्जावाबो हौवाया थाखा फैसा खामायनानै हाला नालाय, संसार जानायाव माखासे नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ जगायनानै होनो हाला नालाय हिन्जावफोरनो, बेबायदियाव हिन्जावफोराबो हौवाखौ गाज्रि मोननानै गारनानै खारनो नागिरो। थिग बेबायदिनो आरो खायसे बायदि हिन्जावफोर थायो, जायफोर हिन्जावफोरा मोजाङै बुजियालाबासिनो हाबा जादोंमोन। हाबा जाखांनायनि उनाव बेबायदिनो रायजो जानाय समाव माने बुजिया सोमजिया हौवाजों मोजाङै गोरोबला माला, बेबायदि जानायाव हौवायाबो गाज्रि मोननानै हिन्जावखौ गारो आरो गुबुन हिन्जाव लाबोनो सानो। दा बेबायदिनो जोंनि बर' समाजनि गेजेराव माखासे गाज्रि थासारिफ्रा सोमजिगासिनो दङ। आं दा बे गुबै खारनखौ बेखौनो बुंबाय जे जोंनि बर' समाजाव उन्दै बैसोआवनो हाबा जानायनि थाखाय बेबायदि हिन्जाव जनाय आरो गारनाय, गुबुन हिन्जाव लाबोनाय, गुबुन हौवाजों थांनाय, बेबायदि माखासे समाजनि गाज्रि आबहावाफोरा जोंनि बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेनिखायनो बिनिफ्राय बारग'नो गोनां जायोब्ला जोङो मा खालामनांगोन, जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो बन्द' खालामनांगोन। आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जुदि जों दबथायनो हायोब्लासो अब्ला जोङो जोंनि बर' समाजनि गेजेराव जोङो मोजाङै जोंनि माने मोजां राहायै जोङो रायजो जालांनाय बेबायदिखौ जोङो बयनिबो न'खराव जोङो होनो हागोन। आरो आं सानदों बे भिडिअआ नोंथांमोनखौ हेल्प खालामबाय आरो आंनि जि बुंनाय बेयो नोंथांमोननि थाखाय साबजाथाव जादों। जुदि बेयो मोजां जादोंबा नोंथांमोना बेखौ फल' खालामनानै सोलिनो नाजादो। बे जाहैबाय first number point. Second number पइन्टआ जाहैबाय मबाइल रायज्लायनाय। दानि जुगाव साफ्रोमबो मानसियानो गेदेर गेदेर मबाइल दंसै, एन्ड्रइड मबाइल बाहायो, बेबायदिनो रायज्लायो, गोबां फेसबुक ससियेल मिडियाफोर बाहायो। बेहायनो बेबायदिनो ससियेल मिडिया, फेसबुक, वाट्सएप बायदिसिनाफ्राव माने रायज्लायो, मेसेज हरलायो। बेबायदिनि गेजेरजों गुबुन गुबुन सिनाय मोनि माखासे मानसिफोरखौ लोगो मोनलायो। बेबायदिनो लोगो मोनलायनायनि गेजेरजों माने बिसोरनि गेजेराव हिनजाव हौवाया सेंग्रायानो जा बा हिनजावा सिख्लायानो जा बा बोरायानो जा बुरैयानो जा, थारमाने बिसोरनि गेजेराव बेबायदि आननन मानसिफोरजों लोगो मोनलायनाय एबा सिना जाना जालायनाय, बेबायदिनो रायलायदाव होनलायदाव माने मोजां मोनलायनाय सोमजियो। बेबायदिनो मबाइलजों खोथा बाथ्रा होलायनायनि गेजेरजों गुबुन जायगायाव दोनखारलांलायनाय, बेबायदिनो माखासे जाथाया आथिखालनि समाजाव फ्राय जागासिनो दङ। बे जाहैबाय जोंनि बर' समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय मोनसे बेबो गाज्रि सावगारि। दा बेनिखायनो बेखौबो जोङो नोजोर होनांगोन जे जोंनि बे प्रेजेन्ट मुभमेन्टआव, बे आथिखालाव जोङो बेबायदि बांद्राय मबाइल बाहायनायफोरखौ जोङो एसे दबथायनांगोन, जे निजेबो एसे हुसियार जानांगोन जोङो माबायदि बिथिङाव जों मबाइल बाहायदों आरो जोङो मबाइल बाहायनायनि गेजेरजों जोंहा मा प्रफिट जादों आरो मा प्रफिट जायाखै, बेखौ जोङो एनालाइस खालामनांगोन, बुजिनांगोन। आरो जुदि नोंथाङा बे मबाइलखौ बाहायनानै जुदि गाज्रि जालांनायखौ नोंथाङा फिल खालामदोंबा, मोनदांदोंबा, नोंथाङा बेबायदि गाज्रि लामाजों बाहायालासिनो मोजां लामाजों बाहायनाय थांखिखौ लानांगोन। अब्लासो जोंनि गेजेराव बेबायदि माने जोंनि बर' समाजनि गेजेराव, बर' न'खराव सोलिबाय थानाय माखासे गाज्रि अबस्था, जायखौ जोङो नुनाङामोन, जाय अबस्थाया जोंनि बर' समाजनि गेजेराव जानाङामोन, बेबायदि माखासे गाज्रि सावगारिफोरखौ जोङो नुबाय थादों। स' बेनो जाहैबाय जोंनि बर' समाजनि गेजेराव बेबायदि गाज्रि थासारि सोलिनायनि, गाज्रि थासारि जाबाय थानायनि जिखिनि आबहावा, बेनि थाखायनो जोंनि जादों। आरो दा सेकेन्ड नाम्बार जाहैबाय मबाइल बाहायनाय। फार्स्ट नाम्बारा दहायनि बुंदोंमोन आं, माने उन्दै बैसोआवनो हाबा जानाय। बे थार्ड नाम्बार पइन्ट आं बुंबावनोसै, बे जाहैबाय जोंनि बर' समाजाव दासिमबो जोङो लोंनाय जानायखौ गारनो हायाखै। बांद्राय बर' समाजाव लोंनाय जानाय खालामनायनि थाखाय जोङो बर' न'खरफ्राव माखासे दावराव दावसि जायो। जौ लोंनानै थाखा फैसा खामायाबालासिनो सानफ्रामबो जौ लोङै लोङै बेबायदि न'आव फैनानै दुम दाखाल खालामो। बेबायदियाव माने हिन्जावफ्रा गाज्रि मोननानै हौवाखौ रायो बायदिसिना, बेबायदिनो रायनायाव बेबायदिनो दाङा बाजि जालायो, नांलाय खमलाय जालायो। बेबायदिनो न'खरनि गेजेराव दावराव दावसि जालायनायनि गेजेरजों न'खरा बायलाङो एबा हौवा हिन्जावनि गेजेराव जि थानाय सोमोन्दो, बेयो गैया जालाङो। बेखायनो बेबो जाबाय जोंनिया मोनसे पइन्ट जे जोंनि बर' समाजनि मानसिफोरा दासिमबो बुजियाखै। जौ लोङो, जौखौ लोंबाबो जेरैबायदि लोंनांगौ, बेसेबां लिमिटनि गेजेराव जौखौ बाहायनांगौ, बेबायदिखौ जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा मिथिया। नांगौनि बारा बाहायगोन, लोङै लोङै थांनानै खामानि दामानि मावनायखौ मिथियालासिनो न'खराव फैनानै ओजोंहाय हिन्जावा थाखा फैसानि प्रब्लेमाव गोलैना दं, मा बायनांगौ, मा बायनाङा, न'खर सालायनायनि थाखाय माखासे नांगौ मुवा बेसादफोरखौ हिन्जावा हौवानाव बियोबाथाय हिन्जावा होनो, हौवाया होनो हाया। बेबायदि माखासे नांलाय खमलायनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि माखासे न'खरफ्राव सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेबायदि माखासे न'खरफोरखौ जोङो आथिखालाव आसि थुयै थुयै जों बुंनो हायो। दा बेबायदिनि थाखायनोथ' जोंनि बर' समाजनि गेजेराव बेबायदि हिन्जाव खारनाय, हौवाया गोदान हिन्जाव लाबोनाय, बेबायदि माखासे गाज्रि थासारिफ्रा जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थादों। बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै बे मोनथाम पइन्टनि सायाव आङो सावरायबाय। आरो जोङो बेबायदि जोंनि बर' समाजनि माखासे गाज्रि थासारिफोरखौ गैया खालामनांगौ जायोब्ला जों बर'फ्रा बयबो खौसेयै जोङो खामानि मावनांगोन, जों बयबो बुजिलायनांगोन। जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गैया खालामनांगोन, बेबायदिनो बांद्राय नांगौनि बारा मबाइल बाहायनायफोरखौबो गैया खालामनांगोन, आरो जौ लोङै लोङै थानानै खामानि दामानि मावनो बानाय एबा खामानि दामानि मावाबालासिनो थाखा फैसा खामायनो रोङि माखासेफोरखौ जोङो गैया खालामनांगोन। अब्लासो जोङो बे समाजाव एबा बर' समाजाव थानानै जोङो गोजोनै जोङो रायजो जालांनो हागोन। दा आंनि दिनैनि जि भिडिअनि सावरायनो गोनां बाथ्रा, बे बेखिनियानोमोन। आसा खालामदों बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय मोजां जादों। मोजां जादोंबा नोंथांमोना लाइक आरो शेयार खालाम आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गुबुन गुबुन टपिक्सनि सायाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय thank you for watching and bye bye.